लोगोफोर मुस्लिम जातीय परिषदनि सासे नेताया ओरैबायदि प्रमोद बर'खौ दम होदों, प्रमोद बर'नि सरकारखौ दम होदों। बे दमखौ नुनानै आं मोनसे बाथ्रा गोसोखांदों, माने जोंनि बर'लेण्डआव थानाय सरकारखौ रावबो आथिखालाव गिया। जोंनि बर' मानसिफोरा जि खामानि मावा मानो बेखौ रावबो खातिर खालामा, बेखौ रावबो गिया। जायबो दम होनाय आथिखालाव बर'फोरखौ, बर'नि सरकारखौबो दम होनाय, सबबो दम होनाय, जों गावदो गावथ' दम होलायखायोआनो। बिनि बादैबो गुबुनाबो जोंखौ जेरै गोसो बिदिनो बेबहार खालामनो हायो। बेवहाय जा उच्चेद अभियाननि बाथ्रा होनदों, बे उच्चेद खालामनाया थोंजोङैथ' बिटिआरनि सरकारजों लोब्बा दंना गैया आं मिथिया, नाथाय बे थारैनो लोब्बा दं आसाम सरकारजों। नाथाय बेनि दमखौ सोर मोनदों? प्रमोद बर'आ। प्रमोद बर'खौ मा बुंदों नोंथांमोना थारैनो क्लिप्सआव खोनागोन, थेवब्लाबो आं नोंथांमोननोबो खिन्थागोन। प्रमोद बर'खौ ओरैबायदि बुंदों, थांनाय 2-3 बोसोराव सरकार सालायदों नंगौ, नाथाय बियो दालालिसो खालामगासिनो थादों। प्रमोद बर'नि सरकारनिफ्राय मुस्लिमफोरा जेबो लाब जायाखै, जेबो मुलाम्फा जायाखै, जेबो उन्नति जायाखै मुस्लिमफोरा। आरोबाव मोनसे बाथ्रा होनदों, बै जि उच्चेद जानो थांगासिनो दङ बेवहाय 40 बोसोरनि मोनसे मस्जिदखौबो सिफायनाय थांगोन, बेबायदि बे सुबुङा बुंदों। आरो बेबायदि जुदि खालामोब्ला प्रमोद बर'नि गारिखौ सेफायनानै होनाय जागोन, फोजोबस्रांनानै होनाय जागोन। बेथ' मोनसे रोखोमनि माने मा होनगोन बेखौ टेररिस्टनि मोनसे भाषा होननानै आं बुंगोन। स' बेबायदि बुंदों, माने बिथाङा बुंदों प्रमोद बर'आ आरएसएस बिजेपिखौ गोजोन होनो थाखाय जुदि मुस्लिमफोरखौ जुदि खस्थ' होयोबा बेनि फिथाइया जोबोर गिलु-बालु जागोन। आरो दरकार जायोबा गासै बर'लेण्डआवनो बिटिएडिआवनो, बे बिटिएडि होनदों, बै बिटिएडि बा बिटिसिआवनो बा बिटिआरआवनो अशान्ति सृष्टि जाफिनगोन। देट मिन्स सिगां बिसोरनो खालामदोंमोन अशान्तिखौ, बिदिब्ला आरोबाव बेबायदि अशान्ति जाफिनगोन, बेबायदि बुंनो नागिरदों। माने बिथाङा ओरैबायदि बुंनो नागिरदों, बै नेताया ओरैबायदि बुंनो नागिरदों, बिसोरनि भट मोनालासिनो प्रमोद बर'आ बिटिसिआव सरकार दानो हायाखै। थांनाय सरकारनि बायदि अयथासार खामानिफोरखौ खस्थ' मोननानै प्रमोद बर'नो भट होदोंमोन, नाथाय प्रमोद बर'आबो आरोबाव फिन मुस्लिमफोरखौ थगायबाय, बेबायदि बिथांनि इंगित। माने ओरैबायदि बुंदों बिथाङा, माइनरिटि सुबुंफोरा सेकेन्ड पजिशनाव दङ, मेजरिटि हिसाबै बर'लेण्डआव सेकेन्ड पजिशनाव दङ। बिनिखायनो सेकेन्ड पजिशनाव थानाय मोनसे जातिखौ, मोनसे हारिखौ बेबायदि खस्थ' होनो हाया, बेबायदि माने नायख्लेंनो हाया, बेबायदि बुंनो नागिरदों। आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों मा, बिसोरखौ मिया होनबाय थायो, माने बांलादेशि होनबाय थायो, नाथाय बियो बुंदों मा, बिसोर जेबो मिया नङा, बिसोर जाबाय एसामिस। आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों, जोंनि आसामाव थानाय जेसेबां बिमा राव दं, बर', असमिया जि दं, बेफोरखौ लानानै बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों। 1962आव जि भाषा आन्दलन जादोंमोन, 1962आव मा भाषा आन्दलन जादोंमोन बेखौ नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय। बे भाषा आन्दलननि समाव जुदि माइनरिटि सुबुं हानजाफोरा जुदि आसामाव थानाय मातृभाषा हिसाबै गनायनांगोन होनना जुदि सापर्ट होआमोनबा, बिसोरनि रावासो, माइनरिटि सुबुंफोरनि रावासो, देट मिन्स आइ मिन बांला जागोन, बांला बा बेंगलि, बे रावासो बेवहाय मातृभाषा जानानै थागौमोन। स' बिदिब्ला बिनि बुंनायनिफ्राय नोंथांमोना मा बुजिना मोनखो? बर' हारिनि लिडारफोरजों खुंजानाय सरकारखौ, बर'लेण्डखौ जायखिजाया सुबुङानो दम होनो हायो, जायखिजाया सुबुङानो बर'फोरनि मोनफ्रोमबो बिथिङाव आघात खालामनो हायो। स' बिथांमोना जोंखौ बेबायदि दम होनो हानाय जाबाय। स' प्रमोद बर'नि सरकारखौ दम होनो हायो। आरो बिनि जाय बाथ्रा बुंदों, गारि सेफायनाय, बायदिसिना खालामनाय, एटाक खालामनाय, बेबायदि टाइपनि बाथ्रा बुंदों नङा होमबा, अशान्ति सृष्टि जाफिनगोन। आं मा बुंगोन नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय, बेथ' मोनसे पलिटिकेल डायलग नङा होमबा, आंनि नोजोराव बे मोनसे पलिटिकेल डायलग। नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय बियो मा बुंनो नागिरदों। চৰকাৰত ইয়াৰ আগত যিটো চৰকাৰ আছিলে, সেই চৰকাৰৰ জ্বালা যন্ত্ৰণা ভুগি আমি সংখ্যালঘু মানুহ, কাৰণ যিহেতু বিটিএডি অঞ্চলত 2 নম্বৰ স্থানত থকা আমাৰ সংখ্যালঘু মানুহখিনিয়ে আমাক বহুত জ্বালা যন্ত্ৰণাৰ অন্ত পেলাই আমি খাল কাটি কোমোৰ আনিছোঁ বুলি এতিয়া আমাৰ উপলব্ধ হৈছে। কাৰণ প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে বিগত 2-3টা বছৰত বিটিএডিত অকল দালালিৰ বাহিৰে একোৱে কৰা নাই। আৰু প্ৰমোদ বড়োৰ দ্বাৰা আমাৰ মুছলিমৰ কোনো ধৰণৰ ডেভেলপো হোৱা নাই। প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰে কেৱল দালালিহে কৰিছে বিটিএডিত। আৰু এতিয়া যিবিলাক উচ্ছেদৰ জাননী দিছে, তাত আমি শুনা পাই আছো যে আমাৰ 40 বছৰ পুৰণা এটা মছজিদ আছে, তাত সেই মছজিদো ভাঙিব। গতিকে আজি আপোনালোকৰ জৰিয়তে বিটিএডি প্ৰধান প্ৰমোদ বড়োক সকীয়াই দিছোঁ মুছলিম জাতীয় পৰিষদৰ তৰফৰ পৰা, আপোনাৰ যদি দম আছে, ক্ষমতা আছে, আপুনি মছজিদ ভাঙি দেখুৱাক। বিটিএডিত থকা সংখ্যালঘু 2 নম্বৰ স্থানত থকা সংখ্যালঘু মানুহে আপোনাৰ গাড়ী ভাঙি দিব যদি আপুনি সেই মছজিদত হাত দিব যায়, চিধা কথা। গতিকে আপুনি আৰএছএছক সন্তুষ্ট কৰিবলৈ গৈ, কোনোবা বিজেপিক সন্তুষ্ট কৰিবলৈ গৈ
মুছলিমৰ ওপৰত অত্যাচাৰ আমি কেতিয়াও সহ্য নকৰোঁ কাৰণ বি টি এডিত আপোনালোকে চবেই জানে 2 নম্বৰৰ স্থানতে হ'ল সংখ্যালঘু মানুহ আৰু প্ৰমোদ বড়ো ভাবিছে নেকি যে সংখ্যালঘু মানুহ নোহোৱাকৈ তেওঁ চৰকাৰ বনাইছে ইমান সহজ কথা নহয় আমি আছোতো আমি অসমত জীয়াই আছোঁ অসমত দল সংগঠন আছে অসমৰ সংখ্যালঘু দল সংগঠন আছে গতিকে প্ৰমোদ বড়োক সখিয়াই দিছোঁ এই উচ্ছেদৰ জাননী আপুনি দিছে উচ্ছেদ কেতিয়াও আমি হ'বলৈ নিদিওঁ প্ৰয়োজন সাপেক্ষে বি টি এডিত পুনৰ অশান্তিৰ সৃষ্টি হ'ব তাৰ কাৰণে দায়ী হ'ব মানে বি টি এডিৰ প্ৰমোদ বড়ো এই স্পষ্ট কথা চাওক আমাক এতিয়া সকলো সময়তে যেনেকৈ মিয়া বুলি কৈ অসন্মানী কৰি আছে বা তুচ্ছ তাচ্ছিল্য কৰিছে আমিতো মিয়া নহয় আমি অসমীয়াহে হাড়ে হিমুজে অসমীয়া কাৰণ আপোনালোকে জানে 1962 চনত 1962ত যেতিয়া ভাষা আন্দোলন হৈছিলে সেই সময়ত অসমৰ সংখ্যালঘু মানুহে অসমীয়া মাতৃভাষা বুলি স্বীকৃতি দিছিলে তাৰ কাৰণে আজিৰ ডেটতো আমাৰ এইখন অসমত অসমীয়া মাতৃভাষা হৈ আছে কিন্তু আমি সংখ্যালঘু মানুহে যদি অসমৰ মাতৃভাষা তেতিয়া সংখ্যালঘু লিখিলোহেঁতেন কিন্তু বৰ্তমান আজিলৈকে অসমৰ মাতৃভাষা সংখ্যালঘু হৈ থাকে